स्कुल रुम नखलावा बसाजाक चिनिसा कप्लायिंगै आं मनसुनाय सानो जे जों नुखा 70 বছর চিনি বড় রক কংগ্রেস সিপিএম বিজেপি এমনকি ন্যাশনাল পার্টি রক থাকা চিনি বড় রক কপ্লাই মানি yang longkana bulayo toglayo ओंखाय नों दाबो कप्लाय मानि yang बिसिं तै जे 70 বছর जों जेखुनु पार्टी जितिखा ओंखाय चिनि बড় रक उल्टा बुलाय मानि जे भाइलेंस मानि रक ओंखाय नों आबो दाबो जितिमा yang lo दाबो आबो हाय कक नों काम सान आं अनिमेश देबबर्मानि 18-19 years पलिटिक्स आं कोनो समय बुलायनानै বিশ্বাস खालायो आं निजे बुजाखा तारपरेबो आं कोनो एक्शन नाय जे चेराइरो कानो आईपीएफटीनि 2018 तुलासीगक बाजाराव एटाक खालायखा बरंनि केस जखन कोर्टआव थां गायखा आं क्षमा खालायरिखा बरं नाय बरं साजामान खामुंगाय आं साना मुचुंगो केवल बिशृंखलन परिवेश सृष्टि ताक खायथुं जतन तंकसां तंथुं निर्वाचन फाइकेनो जों गिरि करक लायनानै आबुनि कोनो कारण करे आं नायो ये मानसिनि तीव्रमथा जत शक्तिशाली नाय अंक हामासुनो ग्रागनाय जों बुलाय तकलाय बिश्वासिया महाराज बाबु नायो आं व्यक्तिगत बाबु आं नायो आं साना मते थेस महैसनाय आं गोबां मा खोनाखा जाबो रमनिनि एरियायाव बुलाय चाम्पारो जे गोबां मा बर' अनिमेशना आं हामजाया तबे राजाना हामजागो हायरक दा ओमफ्राय दाबो नोंनाव हामजाया रंना नों दैसे ताम साना मोनसो आबो हाय सानो आं एकटान कक मासाव महाराजनो हामजागै महाराजनि टीम मेम्बारनो हामजागिया आबो सत्तिकार हामजागमा देखलायखा आं बरनो प्रश्न खालायनि कारण महाराज बै जों एक नय महाराजनि टीमनि बरक जों हाय এবং महाराज साइजुं तो जत जागा बसाय मानि हाय बिन बागिन बो टीम सिलेक्ट मा आमति जारा साइतंनै आबरक जोंनो निश्चय भोट रिलियान हाय जोंनो भोट रिनाय बरक रक महाराजनोबो हामजागो महाराजनि टीम मेम्बार रंबो हामजागो बिनि बागै दिनै 10,000 गोबां भोट लिड रेखावराय निसा दाबो जितिमा yang lo पुइला ताम खायना थांनाय पुइला मन मा खायनाय चिनि पलिटिकल राइट्स ग्रेटर त्रिपुरालेण्डनि जबानो जों ग्राग मा खायनाय এবং डे टू डे लाइफआव निनि जानानि नोंनानि बेकारुनि प्रब्लेम तारपरे नोंजांनाय दै सरक नक रक जे माया बरक बागै जों जाय जायखि सामना थाङो